हाग्रामा महिलारी जाएगा प्रमोद बर'नी ही जाएगा। एक्स एंड लोग जाएगा इंडिया आर्मी का साथ में पाकिस्तान को खत्म करने के लिए। 5 मिनिट আছে, 5 মিনিটৰ পাছতে 5 মিনিট আছে, 5 মিনিটৰ পাছতে भारत के दुश्मनों को 3 तरफ से घेरा जा रहा है। আৰু মাত্ৰ 5 মিনিট আছে, 5 মিনিটৰ পাছতে ৰজহুৱা কৰিব চৰকাৰে। ইণ্ডিয়ান গভৰ্ণমেণ্টে আজি ডাঙৰ এনাউন্সমেন্ট কৰিবলৈ গৈ আছে। प्रमोद बरो नहीं जाएगा, प्रमोद बरो जाएगा नहीं जाएगा पाकिस्तान को खत्म करने के लिए। एक्स एंड लोग जाएगा, हाग्रामा महिलारी जाएगा, एक्स वॉलंटियर जाएगा, बोडो लोग जितना एक्स एंड लोग जितना एक्स बिल्टी एक्स वॉलंटियर पाकिस्तान को खत्म करने के लिए इंडिया आर्मी का साथ एक साथ में जाएगा। पाकिस्तान को खत्म करने के लिए एक्स एंड लोग इंडिया आर्मी का साथ जाएगा। हाग्रामा महिलारी जाएगा, प्रमोद बरो नहीं जाएगा, प्रमोद बरो नहीं जाएगा, प्रमोद बरो डरता है। पाकिस्तान को डरता है क्या? प्रमोद बरो पाकिस्तान को खत्म करने के लिए एक्स एंड लोग इंडिया आर्मी का साथ जाएगा पाकिस्तान को खत्म करने के लिए। কন্টেক্ট পাছতে ডাঙৰ খবৰটো আহিব। ইণ্ডিয়ান গভৰ্ণমেণ্টে বিগ এনাউন্স কৰিবলৈ গৈ আছে। নিশ্চিতভাৱে এটা ভাল খবৰ আমি জনাই আছো। দেশৰ প্ৰতিগৰাকী জনতাৰ হৃদয়ত জ্বলি আছে প্ৰতিশোধৰ অগ্নি, আৰু এই প্ৰতিশোধৰ অগ্নি জ্বলিব সীমান্তত। এই প্ৰতিশোধৰ অগ্নিৰে আজি ডাঙৰ ষ্ট্ৰাইক হ'বলৈ গৈ আছে। भिडिअनि फुटेजाव खोनाखाबाय पाकिस्तान इन्डिया थाबैनो दावहा जागोनखौ नुहुरदों। पाकिस्तानखौ फिननाय होनो थाखाय इन्डियानि मेन एक्टरफ्रा रेडि। मेन एक्टर होननाय लोगो लोगो इन्डियानि जाय डिफेन्सआव मावग्रा इन्डिया आर्मिफोरखौ हादोरनि साफा साफा एक्टर होननानै सिनायथि होनाय जायो। इन्डियानि जाय एक्टरफ्रा गावनि थै जिउखौ हादोरनि थाखाय बिखा फोरदाननानै पाकिस्तानजों फिननाय होनो थाखाय इन्डियानि मेन एक्टरफ्रा रेडि। दा हागोन ना हाया प्रमोद बर'आ? सानसे समाव बुंदोंमोन प्रमोद बर'आ इन्डिया आर्मि मावनो थाखाय प्रमोद बर'आ जोबोद गोसो गुदुं होननानै बुंदोंमोन। जाय इन्डियानि साफा साफा जाय डिफेन्सआव मावग्रा जायफोर इन्डियानि आर्मि हादोरनि थाखाय साफा साफा एक्टर, दा बिथांमोननि देहा मोदोम हादोरनि थाखाय बिखा फोरदाननानै अराय सम पाकिस्तानखौ फिननाय होनो थाखाय सान हर रेडि। बे सान हर रेडि जानाय समाव प्रमोद बर'आ हेफाजाब मदद होनो हागोन हाया इन्डिया आर्मिखौ? एक्स एन्ड बिफ्राथ' इन्डिया आर्मिफोरखौ सापर्ट होगोन। आरो खोनानो मोननाय मथे हाग्रामा महिलारी एक्स बिल्टिफोर आरो बै समनि भलन्टियार आबसु हादोरनि थाखाय इन्डिया आर्मिखौ सापर्ट होगोन आरो इन्डिया आर्मिजों थांफानानै पाकिस्तानखौ फोजोबनो थाखाय इन्डिया आर्मिजों लोगोसे सापर्ट होगोन आरो इन्डिया आर्मिजों थांफागोन। बे समाव प्रमोद बर'आ हागोन हाया इन्डिया आर्मिखौ सापर्ट होनो आरो इन्डिया आर्मिजों थांफानो हागोन हाया? सानसे समाव बुंदोंमोन प्रमोद बर'आ आर्मि मावनो थाखाय जोबोद गोसो गुदुं होननानै। सासे आर्मि मावनो गोसो गुदुं जानाय मानसिया मालाबाबो गिख' जाया। प्रमोद बर'खौ बावनो सिनायगोन हादोरनि थाखाय बेसेबां गोसो गुदुं, हादोरखौ बेसेबां अनो आरो रायजो राजाफोरनि थाखाय गावनि देशनि थाखाय प्रमोद बर'आ बेसेबां गोसो गुदुं। पाकिस्तान इन्डिया दावहा जामारोबा पाकिस्तानखौ फोजोबनो थाखाय इन्डिया आर्मिजों थांफानो हागोन हाया प्रमोद बर'आ? अराय सम इन्डिया आर्मिजों सापर्ट होनो थाखाय सान हर एक्स एन्ड बिफ्रा रेडि। आरो खोनानो मोननाय मथे हाग्रामा महिलारी साराबो इन्डिया आर्मिजों थांफागोन पाकिस्तानखौ फोजोबस्रांनो थाखाय। आरो जोंनि खोनानो मोननाय मथे एक्स बिल्टिफ्राबो थांगोन। लोगोसे जोंनि खोनानो मोननाय मथे एक्स बिल्टि एक्स भलन्टियार बै समनि एक्स भलन्टियार आबसुनि जायफोर सिनियर हादोरनि थाखाय पाकिस्तानखौ फोजोबनो थाखाय इन्डिया आर्मिखौ सापर्ट मदद होनो थाखाय सान हर रेडि जानानै दं होननानै जोंनि खोनानो मोननाय मथे। दा बे समाव प्रमोद बर'आ इन्डिया आर्मिजों सापर्ट होनो हागोन हाया? प्रमोद बर'आ थांनो हागोन हाया? हादोरखौ अननाय दंबा गावनि हादोरनि अननाय दंबा प्रमोद बर'आ इन्डिया आर्मिजों इन्डिया आर्मिनि ड्रेस गाननानै थांफानो हागोन ना हाया?